Hello guys, welcome to my new video लोगोफोर जोङो नै एखेसे बेरायनो फैदों मा होनो पार्कनि उनखैजा आरोना मालाय नै बेयाव फेस्टिभेल जादोंमोनहाय लोगोफोर जोब्बाय आरोना ओमफ्राय जोंबो फैनो होननानै सानदोंमोन बाट फैनायानो जायासै आरोना ओमफ्राय जोबगुलायबाय मालाय नै लोगोफोरा मोजांमोन आरोना थांनाय बोसोराव फैदोंमोन जोङो ओमफ्राय एबार फैनो होननानै इदिनो माबाबाय थाबाय गैया आरोना जोबगुलायबायसो मालाय प्लेजायाव आरोना माबा जानो लुगैलायबायनोहाय गथ' माखाया जारलासो हाबनो नागिरदों आरोना दायो नै हाबबाय गाखोबाय नै गोसोआव आयु गाबथाजाबायसो ओमफ्राय नै सिङाव हाबबोबाय आरोना जोङो गोजौआव लोगोफोर फुड प्लेजायाव जानो हाबबाय नै Kau kan mangan eh? Ada tak? Kau aku mangan. Hah? देखो guys. फुड प्लेजारनिफ्राय ओंखारबाय जों लोगोफोर नै बेनिफ्राय मा होनो बिसालाव एसे हाबनो आरोना ओमफ्राय एसे हाबनोसै आरोना बिसालाव लोगोफोर हाबनो थांगासिनो दङ दायो जोङो होदो आरो मा नांगौ सोरनो दाबो फैयाखै आया माबायाव थांखो ओमफ्राय नै जोङो हाबबाय आरोना बिसाल सिङाव लोगोफोर नै सिङाव एसे माबा नायदों आरोना लोगोफोर माबा माबि नायलायनायदों आरोना एसे पर्दा नायनो फैलायबाय आरोना लोगोफोर सिंजोंहाय टावेल दं थांखो नै ओरैसो मोनदांहाय ओरै फैनाय ओरै हाबबाय आरोना लोगोफोर गेजेरजोंसो फैसा टिकेट मा डिजाइननि ट्रि जाखो बेलाय गिदिंसै बिबारखौसो फसायदों फैबाथाय बिबारखौसो फसायोहाय आंना लोगोफोर आयु होनदोंला बिदिलायसो साराय नायनो आरोना लोगोफोरसो गलायसो ओइ थायानो माथो बालथिङानो खनसे आगोल फैनायाव आरोना फिसालाया फसायनानै गालांथारामोन आरोना ओमफ्राय आं दोनखुमालांदों आरोना लोगोफोर बालथिंखौ बिराद मोजां मोनदोंमोन फिसालाया बेखौ नायलाय गोबाव जालायबाय आरोना लोगोफोर एपिल होनो लाइनाव दं आरोना लाइनाव थाबाय आरोना नै आंबो लाइनाव दं थावनि फिसा दंमोन जोङो नै ओंखारबाय लोगोफोर बिशालनिफ्राय ओंखारबाय आरोना मोनालायबाय नाय ओमफ्राय गोलोमजोब्बाय आंखौथ' नै लोगोफोर इयाव नै बिशालनि गाहायाव आरोना नै बादाम गुदुं गुदुं एवदों नै जानो लुबैलायनाय आरो
बादामा गुदुं गुदुं एवगासिनो आरोना मोनालायबायहाय बेखौ नायहांना गासिनो नै लोगोफोर फिरफिलाजों आरोना मोनालायबाय आरो फिरफिला फैबाय नै न' मोनफैबाय आरोना लोगोफोर नै बेनिफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय